हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै आङो दंफैयो बङाइगावहाय ओमफ्राय मानो दंफैयो होनना बुङोब्ला क्रिसमासनि एसे शपिं खालामलाबायनो फैबाय आङो ओमफ्राय बेजों लोगोसे सासे ब्रादारा आंखौ लिंहरनायलाय ओमफ्राय दा थिग बेबायदिनो आङो बे ब्रादारखौ लोगो लाफैदों ओमफ्राय दा आङो बिल्डिं थिखिनियाव दङ तिनथाला बिल्डिंनि थिखिनियावहाय ओमफ्राय बे बिल्डिंआबो बे ब्रादारनिनो ओमफ्राय सोरनि आं खिथाथ'ला आरो लुगासिनो दङ दासो ओमफ्राय ब्रादारा जेब्ला बेखौहाय अपेनिं खालामो अब्ला होना हो होननायखाय आं दा माने पाब्लिक खालामथ'ला आरोना लुगासिनो दङ ओरैबायदि मोजां ओमफ्राय नै जोंना बे ब्रादाराबो थिखिनियाव थागोन आरोखि ना बेनि जौसिनावहाय थागोन होनदों लास्ट तिनथाला जोबथारनाय गोजौआव थागोन आं तारमाने बिथाङा जौसिनाव थागोन आरो ओमफ्राय दा बिथांनि थाखायहाय मोनसे रुम दोनखाबाय जाहैदों ने दा जोङोबो मोजां जागोन बेनिफ्राय टाउनाव फैला गोसोबायदि थाफै सं खाव जा गोसोबायदि कन्ट्राक्टारफोर मानसि जाहैबाय दा लोगोफोर बिदिनोसै दा नैबे जोंना ब्रादारनि रुमाव हाबलांनोसै आङो नै गेटखौ खुलिला बिदि ब्रादार नै ओमफ्राय माबा माबिबो लादों नै गुलदुं गालदां दैनि फिल्टार ना मा होननांगौ जाखो दा बिथांनि रुमा बेनो आरो नै ओमफ्राय हाबफैबाय आंबो होस गारिफ्रा फिथि फिथि खालामना दोनजोबदोंलाय आसोलालाय ओमफ्राय नैबे बिल्डिंआ ब्रादार सासेनि आरो दा जिथुनाखि आंजोंहाय बाय नुदों बे ब्रादारनि ओमफ्राय नै बे बुस्थुखौ नांगौ नालाय फिल्टार खालामनो ओमफ्राय लायब्रबदों आरो जोङो दा नै आसोलनि रुमाव हाबनोसै आङो नै बिथांनि रुमा बेनो जायो बरियानो औ मोजां दा खबर सबर मोजां औ उन्दुयो औ हारसिंसो उन्दुखायो दा हारसिंसो सोथोयाव थानायनिलाय बलाय गोदान दालाबोलै गैया सार बिदि गैया हारसिंसो आलासिफोर फैला माने ओंखाम दोंखाम जानायनि थाखाय मोनसे दं आलादा केपासिटि बाहेर फैदो ओंखाम संग्राखौ नायनो माने कन्ट्राक्टार मानसि ना रायबायलै आं गोदान दालाबो दे बेखौनो आरो औ नों हारसिंसो सङो दा हारसिंसो लोगो थानांगौलाय रावखौबो दालाबो लाबा औ दे दा एसे नायबिजिरफैदों आरो आं बे कन्ट्राक्टार मानसि नालाय गोदानफोरबो दोनखोमाफैबायनो हागौ औ दा बेबायदि आरोखि नै औ दे नोङो संजोबखायो होनब्लानो आंनो संजायो उफाय गैया औ दे सम लोगोफोर संना होफैयो आरो ओरैनो ज' जाबाय औ दा बेबायदि आरोखि दा नैबेखौहाय लालाबायबाय आरो मथा मथि बेयावहाय दै जमायगोन दा बेबायदि आरोखि नै जोंना दै जमायगोन दा इयाव माथोलाय आदसा माने गोजां बोथोर नालाय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय सोरनोबा कार गोदान नांगौब्ला नैबेयावहाय मारुति सुजुकि मा खालामनाय आरो एभेलेबेल ओमफ्राय बेबायदिनो दसे बेरायलाबायबाय ओमफ्राय गस्ला लंपेन्ट लालाबायनानै थांनोसै क्रिसमासनि गोदान आरो दा बेबायदि ओरैहाय जोंना ब्रादारमोना आंखौ लांफैदों रिसिभ खालामनानै नै ओमफ्राय ब्रादार सासे दंबावो थ'